गोबाव साननि उनाव 10 थाखो आरो 9 थाखो 8 थाखोनि फरायसालिया दायो गेवबाय आरो दिनै गिबि सान फरायसालियाव गोबां फरायसुलिफ्रा फैदों आरो नै आं दङ बेरगावनि केशब बरुवा हिन्जावसा गोजौ फरायसालिनि लांगोनायाव आरो बेहायनो जोङो नायनो फैदों जे 10 थाखोनि बर' बिजोंनि फरायसुलिफ्रा माबायदि मोनदों जोङो नैबे समाव बे थोंजोङै फरायसुलिनिफ्राय मिथिना लानि नैबे क्लास 10 बर' मिडियाम आरो बे समाव जोंनो थोंजोङै गोबां दिनै फरायसुलिफोरा फैनो हायाखै माने गोबाङा हयथ' मिथियाखै दा थोंजोङै नैबे समाव नोंनि मुङा मा मुं मिस पुजा बर' दिनै 5 दाननि उनाव गोबाव समनि उनाव फरायसालियाव फैनो मोनबाय माबायदि नांदों जोबोद मोजां नांदो दिनै फैनानै लोगोफोरखौबो लोगो मोनलायबाय फोरोंगिरिफोरखौबो लोगो मोनलायबाय जाहाथे फैबाय थानाय समाव बेबायदि जाया सानफ्रोमबो फरायसालियाव फैबाय थानो मोनो सानफ्रोमबो फरायसालियाव फैबाय थानो मोनो बेनि थाखाय आसा फारिनाय थाबाय बेनिफ्राय थांनाय समावथ' माने माखासे अनलाइनजों क्लास खालामदों माने मोजां जादोंमोन जानो मबाइलजों क्लास खालामनो मोन्दोंमोन ना मोनाखै मानो होनब्ला खायसे खायसेया मबाइल गैया खायसे खायसेया दोङो बेनिखाय खायसे खायसेया खालामनो हादों खायसे खायसेया खालामनो हायाखै बेनि थाखाय अनलाइन क्लासआ मोजां जायासै खिन्थु दिनै बेबायदि माने उदाङै थाखोआव फैनो मोननानै गोसोआ मोजां नांदों नङा होमबा थारैनो जोबोद मोजां नांदों आरो गुबुन सासे फरायसुलि दङ बिनिबो मा मुं खुलुमबाय आंनि मुङा थरेना प्रनिता बर' दिनै गिबि सानाव फैबाय माबायदि मोनदों दिनै बे फरायसालियाव फैनो मोना जोबोद गोजोननाय मोन्दों मानोना गोबां लोगोफोरखौ लोगो मोनाखै बहुद साननि उनाव बेनिफ्राय 5 माहानि उनाव लोगोफोरखौ लोगो मोना जोबोद गोजोननाय नांदों फरायसालियाव जनानै फरायनो मोननाय बायदि अनलाइन क्लास बिदि जानो मोनाखैमोन मानोना खायसेया मबाइल दं खायसेया मबाइल गैया बिनि थाखाय अनलाइन क्लास खालामनाया जोबोद गोब्राब जादोंमोन बेनिखाय उसुबिदा मोन्दोंमोन आरो दिनै मोजां नांबाय मोजां नांदों थारैनो दिनै उदाङै बयबो फरायसालिफ्रा ज' लोगो मोनलायनानै मोजां नांदोंदां जोंजों माने फोरोंगिरि दं बिथांनिफ्रायबो नैबे समाव मोनसे जि माने फिनजाथाय बेखौ मिथिनो थाखाय नोंथाङा जिहेतु बेनिनो फोरोंगुरु हिसाबै दिनै माबायदि मोनदों दिनै थारैनो जोङो गोजोननाय मोन्दों गोबां साननि उनावहा जों दिनै ज'है फरायसुलिफोरजों ज' लोगो मोनलायनायनि थाखाय आरो फैबाय थानाय समफोराव जाहाथे जोङो बयबो बिदिनो मोजां क्लासखौ लानो हायो होलायनो हायो थांनाय सानफोराव अनलाइन क्लास जादोंब्लाबो जोंनि सरकारि फरायसालिनि गोबां फरायसुलिफोरनि न'खरफोरा गोबां गोरिब जायनि जाहोनाव स्मार्टफन गैया आरो जोंनि गोबां खना खनला गामिफ्रावथ' नेटआ हमा नेट गैया जायनि जाहोनाव अनलाइन क्लास जानाया जोबोद गोब्राब जोंफोरबायदि जायगायावहा बिनिखायनो जों बेजों साक्सेस जादों होनना जों सानना लायाखै नैबायदि जों जेराव जलायनानै जों जुदि क्लास लानो हायोबा जों जोबोद मोजां जायो आरो गथ'फोरजों जोङो मोजां सावरायलायनो हायो आरो बेबायदि समफोरखौ जाहाथे जों उनाव मोनबाय थायो जों बेखौसो मिजिंथिदों थारैनो मिजिंथिदों जे फैबाय थानाय समफ्राव बेबायदिनो ज' मोनलायनानै जाहाथे खथायाव थानानै थोंजोङै फरायसा आरो फोरोंगिरिनि गेजेराव जि सोमोन्दो दङ बेफोरखौ लालायना जाहाथे माने थाखोनि जि बिजाबफोर आयदाफोर दं बे आयदाफोराव मोजाङै गोसो होथाबनो हायो बेनि थाखाय बिथांमोना नाजादों आरो जोंबो मिजिंथिदों जे फैबाय थानाय समफ्राव थारैनो नैबे कभिड-19नि थाखाय जि माने थासारि गिथावना थासारि फैबाय दा बे थासारिया जाहाथे जोंनि गेजेराव फैया दा बेखौ जोंबो हास्थायदों जाहाथे मोजां थासारिया फैयो बेरगावनिफ्राय आं प्रफुल्ल कुमार बर' टाइम 8 बर'